बनरग बियाबनि एमसीएलए राजीव ब्रह्मनि दैदेननायाव दिनै बीजेपी दोलोखौ मोजां मोननानै खमैबो 300 सुबुंफोरा जइन जादों। कक्राझार सहरनि सोनाब फारसे 9 नं बनरग बियाबनि सिङाव थानाय सान्दामारिनि साहा बागानाव दिनै बीजेपी दोलोआ मोनसे जयनिं सेरेमनि खुङो। बे हाबाफारियावनो बीजेपी राजखान्थि दोलोनि सरकारखौ मोजां मोननानै ओनसोलनि खमैबो 300 निबो बांसिन रायजो राजाफ्रा जइन जायो। बे हाबाफारियावनो कक्राझार बीजेपी दोलोनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।